क'क्राझार आलांगि सरदानपुरनि केपस्टन इंलिश स्कुल आलांगिया मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायदों। सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों फरायसाफोर लोगोसेयैनो फरायसाफोरनि दिथागिरिफोरखौ लाफानानै बरायनाय हाबाफारिखौ खुंफुंनाय जायो। मख'नो गोनांदि केपस्टन इंलिश स्कुलनिफ्राय देग्लायनि मेट्रिक आनजादाव गिबि खेबनि थाखाय 18 फरायसाफोरा मेट्रिक आनजादखौ लिरदोंमोन। 18 फरायसाफोरनि गेजेरावनो 2 फरायसाफ्रा स्टार्ट मार्क 15 साया 1थि मासि आरो सासेया 2थि मासियाव उथ्रिसारनो हायो। बेखौनो दिनै केपस्टन इंलिश स्कुलनि न'ब्लाङाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिजों बरायो। बरायनाय हाबाफारियावनो बाहागो लायो रिटायार्ड प्रिन्सिपाल कमिशनार अफ इनकाम टेक्स इंडियन रेभिनिउ सार्भिस जनकलाल बसुमतारी, केपस्टन इंलिश स्कुलनि डिरेक्टर नमल दैमारी आरो गोरायुं रनेश नार्जारिया। जायफ्रा सिनायो दुनियावहाय बिसोर बुङोमोन you have taken a wrong decision। बिसोर आंखौ बुङोमोन नोङो दिनैहाय मोनसे रं डिसिसन लाबाय, भुल डिसिसन लाबाय। आलांगियाव जर्डानपुर बायदि जायगायाव नोंनि स्कुला थांनाय नङा। बे जायगायावहाय मानसिफ्राबो गरिब गोजा, ओमफ्राय बिसोरनि साननाय हनायफ्रा जोबोद गुसेब। आं होनदों no, I have taken a right decision and this decision is from God। आं बुंदों बयखौबो आङो मोनसे मोजां थांखि लादों, जाय थांखिया इसोरनिफ्राय आरो जोंनि लकेलनि मानसिफ्रा बेखौ सापर्ट होगोन आरो इयुनावहाय जोंनि बे मेनिफल्ड ब्लेसिंखौ बयबो नुगोन होननानै आं बुंबाय थादोंमोन। गोबां फैदों स्कर्पिय' बलेर' बायदिसिना लानानै, सोरबाया टाउनफोरनिफ्राय फर्चुनार लानानै जोंखौहाय नायफैदों। सानसेखालिनि बाथ्रा, just let me give you a right illustration which has happened in my life, जाय आंनि जिबनाव जानाय आरोखि। बिराद दामि मानसि सासे फैदों आरोखि। आङो सब समय गथ'फोरजों लानानै हासिबलायनाय खामानि मावो बोसोरसे बोसोरनि सिगां। दारियाबो आंना मोनजोबनाय, खानायाबो मोनजोबनाय, आं सिनजायाखै। आरो बेनिफ्राय एखे गामसा गिजिदब गाननानै ओरैबायदि हासिब सिबबाय थादों आङो। ओमफ्राय फैनानै बै सायावहाय रायलायदों आंनिफ्राय। नायबाय ओमफ्राय नोङो बे स्कुलनि सोर? आं बाय आंनि बुरैसो। आंखौ जि गर' नायबाय एखे गाहायनिफ्राय गोजौसिम आरोखि। आंनि दारिबो मोनजोबनाय, मोखाङाबो गासिबो हा। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय। दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव दायो आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुनगोनां सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थिसननो हागोन। मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन। थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन।